बड'लेण्ड रादाब नायगिरि बयखौबो बरायबाय। चिरां जिल्लायाव साइबार दायनिगिरि हमनो मोन्दों। चिरां जिल्ला पुलिसनि जाफुंसार हाबा गोख्रों संदाननायनि गेजेरजों साइबार दायनिगिरि हमनो मोन्दों। थांनाय सनिबारनिफ्राय सिग्रोमनायाव बिजनी पुलिस थानानि सिङाव गासै सा-7 साइबार दायनिगिरिफोरखौ खानाय जादों। पुलिसनि आखायाव गोग्लैनाय साइबार दायनिगिरिफोरखौ बिजनी खावाटिकानि 34 बोसोर बैसोनि आफसार उद्दिन, 1 नं दंसिया फारानि 37 बोसोर बैसोनि मादलेब आली, 27 बोसोर बैसोनि आब्दुल आवाल, 29 बोसोर बैसोनि आखेर आली, 22 बोसोर बैसोनि सादाम हुसैन, गलाब हुसैन आरो फैमायसालिनि 22 बोसोर बैसोनि मिर कासिम होनना मिथिनो मोन्दों। पुलिसआ सिग्रोमनायनि गेजेरजों AS19W2199 नम्बरनि गंसे टाटा टियाग', AS01QCO737 नम्बरनि गंसे अल्ट' K10, नम्बर प्लेट गैयै गंसे हुन्डाइ i20 गारि आरो गुबुन गुबुन सुबुंफोरनि मुङाव थानाय माइक्र' ATM मेसिन, ATM कार्ड आरो बेंक एकाउन्ट, सिम कार्ड, मबाइल फन बोखांनो हायो। पुलिसआ आयदानि सायाव गोथौयै नायबिजिरगासिनो दं होननानै मिथिनो मोनबावनाय जादों।